खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय खेलनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय जिम्बाब्वे आरो आफगानिस्ताननि इन्टारनेशनेल T20 खेलनि फिथाइ वर्ल्ड चेम्पियनशिपआव बाज्रां पुनियाया ब्रन्ज मेडेल मोननो हायो गुवाहाटी टाउन क्लाबनि बानजायनायाव 66थि बरड'ले ट्रफिया जागायबाय दाब दाब जायगायाव इन्टारनेशनेल T20 वर्ल्ड काप जागोन। खुलुमबाय आं रैरुप नार्जारी दाखालि 20 सेप्तेम्बर खालारखालि चट्टग्रामाव जिम्बाब्वे आरो आफगानिस्ताननि गेजेराव जानाय इन्टारनेशनेल 720 खेला जाना थांबाय गाहायै गिबियाव आफगानिस्ताना टसआव देरहाना 20 अभाराव 6 विकेट जाना गासै 172 रान खालामो फारसेथिं जिम्बाब्वेआ 19 अभाराव 3 विकेट जाना गासै 156 रान खालामो बे खेलाव जिम्बाब्वेनि केप्टेन मासाकाजाया बयनिख्रुइबो बांसिन 71 रान खालामना देरहासार जायो थांनाय 20 सेप्तेम्बर खालारखालि काजाखस्ताननि नुर सुल्तानाव वर्ल्ड रेसलिं चेम्पियनशिपआव बाज्रां पुनिया ब्रन्ज मेडेल मोननो हायो गाहायै बाज्रां बिथाङा मंगोलियानि तुलगातुमार असियार बिथांजों मोगा-मोगि जायो मख'जाथावदि बाज्रां बिथाङा नैथिबार चेम्पियनशिपखौ जायगा आवग्रिनो हायो बिथाङा गिबियाव 2018 मायथाइनि बुदापेस्टआव सिलभार मेडेल मोननो हायो। खुलुमबाय आं सुजुमा बर' थांनाय 20 सेप्तेम्बर खालारखालि गुवाहाटी नेहरू स्टेडियामाव 66थि भारत रत्न बान्था मोनगिरि गपिनाथ बरद'ले ट्रफि फुटबल टुर्नामेन्टआ गुवाहाटी टाउन क्लाबनि बानजायनायाव जागायबाय बे खेलाव बेखेवगिरि आलासि महरै नुजाथि फैदों आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला बेखेवफैनाय जादों गाहाय बे खेलखौ दैदेननो आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बोर्ड स्पर्ट्स क्लाबआ आखायाव लादों। मैया 21 सेप्तेम्बर खालारनि मोनायाव बांलादेशनि हेंथायै आफगानिस्तानजों चट्टग्रामाव T20 खेल दं आरो भारतनि हेंथायै साउथ आफ्रिकाजों 3थि T20 खेल दं एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।